बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो अन्थाइबारि माया क्लाबनि प्लेग्राउन्ड फोथारावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थानाय मार्टियार्स डि जाब्रांनि मुङाव खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया दिनै अपेनिं जाबाय। दा बेखौनो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों। दा खेलाया जोबोद मोजां जागोन। दा बेवहाय बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो दंफैयो। दा सोर सोर दंफैयो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन, नायलांबाय थानो हागोन। बे खेलाखौ देखायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायग्रोनो सानदों। नान्दि आयुर्वेदिक स्टरनि मुलिखौ जानानै गोबां मानसिफोरानो मोजां जागासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि बेमार आजारफोरजों भुगिनानै दङब्ला निश्चय नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय कल खालामनानैहाय सारजों जगाजग लानो हागोन। दा गोबांथार मानसिफोरानो इमप्रुभ जागासिनो दं आरो आङो हिसाब सारा आंनि चेनेलावबो होबाय। दा जायफ्रा मोजां जादों बिथांमोना गावसोरनो माने सार्टिफाइ होदों आरो दा गोबांथार मानसिफोरानो मोजां जागासिनो दं आरो दा मोजां जायोब्ला जोंबो मोजां मोनो। मानो होनना बुङोब्ला जायफ्रा बेमाराव गोग्लैनानै थायो बिथांमोनासो मिथियो। खुलुमबाय सार। नों बहायनि? आं हुग्राजुलि सार। हुग्राजुलि? औ सार। तेजपुर हुग्राजुलि? तेजपुर हुग्राजुलि, सनितपुर डिस्ट्रिक्ट। औ। नोंनि किडनिना आगोलाव बेसेबां दङमोन? 19.75 मोन सार। फार्स्ट जेब्ला जाजेनो। आच्छा। औ। ओमफ्राय आंनि मुलिखौ जानानै मास मोनसेनि उनाव बेसेबाङाव फैबाय? मास मोनसेनि उनाव 2नि खाथियाव फैदों सार। 2नि खाथियाव? दा सेकेन्ड बार जाबाय ना? थार्ड बार जाबाय। तो 17निफ्राय किडनिना 2आव फैबाय ना? माने 17 पॉइंट सामथिं दङमोन, बेनिफ्राय दा 2आव फैबाय। ओमफ्राय आगोलाव गोबानाय भाब दङमोन? गोबानाय सोबानायथ' जायाखैमोन, माने गोदोनाया ओरै खेंख्रा जादोंमोन आंना। आच्छा। बेबो गोदोनाया बेक साइडजों थांदोंमोन। बेबो मोजां जाबाय? औ, बेबो मोजां जाबाय। ओमफ्राय गेस सानाय? गेस फार्स्ट जाजेननाय समाव गोदोनायाव गेस जाबाय थानाय गोसोआव होबाय थायोमोन, दायो गैला। दा गैला? औ। आच्छा। एमआरएमनि रिपर्ट बे? औ। ओमफ्राय बेबो एमआरएमनि रिपर्ट ना? औ। नों कय तारिखआव फैबायमोन आंनाव? 2 तारिखआव बेखौ बानायनाय जादों रिपर्टखौ हा। ओमफ्राय आं नोंनाव थांनाय समबारै फैनाय जादों आरो। आच्छा। ओमफ्राय दिनै 10 तारिख जाहैबाय। माने आंनिफ्राय मुलि जानाया समबारनिफ्राय जानाय जादों, ओमफ्राय दिनै शनिबार जाहैबाय। 6 दिन जाबाय आरोखि? 6 दिन जाबाय, औ। मथा-मथि। तो नोंनि किडनिना आगोलाव 3.9 दङमोन? औ। हा? औ। आरो बे मैयानि रिपर्ट? मैयानि रिपर्ट, औ बेयो। माने किडनिना ओंखारबाय 0.82, माने कमप्लिट हामबाय किडनिया, हा? कमप्लिट नर्मालाव फैबाय नोंना दे। माने जि गिनाय बुस्थु दङ बे गैला दा। मेनथ' किडनि ना आसला, किडनिया एकदम नर्मालाव फैबाय नोंना। ओमफ्राय इउरिक एसिडआ नोंना 151 दङमोन, आरो दिनै ओंखारबाय 22, बेबो नर्मालाव फैबाय दे। इउरिक एसिड दङमोन 8.1, दा इउरिक एसिड फैबाय नोंना 4.1, बेबो नर्माल। दा मात्र मानसिया दुरबल दङ, ओमफ्राय किडनि लिभारनि प्रब्लेम दं दे। खुलुमबाय रायजोफोर, आं दिनै आरो बे भिडिअखौ लाना फैबाय मानो थाखाय बिराद मोजां रिजाल्ट फैगासिनो दं आंनाव। मोननै भिडिअ बानायदों आं, बेखौथ' दिनै मोनगोन बेलासियाव, नायनो हागोन नोंसोर। मोनसे आब' मैया फैबाय आंनाव, भिडिअ बानायाखै, एसे लाजि मोनो। तो रिपर्टखौनो आंखौ हरबाय टाइम्सनि, तो बे रिपर्टखौ आं देखायगोन। बे रिपर्टआ जाबाय बेबादि, माने 21/8/2025 दे। बेहाय 23 mm टिउमार दङमोन। दा बे टिउमारा 21/10 रिपर्ट बानायदों। टिउमारा नोंना रिजाल्ट फैबाय 23 mm निफ्राय 14 mm आव फैबाय। बिराद मोजां रिजाल्ट। ओमफ्राय बेना आरो मोनसे दङमोन गल ब्लाडार स्टोन 9 mm, 9 mm गल ब्लाडार स्टोन दङमोन। बेनि उनाव मास मोनसे आंनिफ्राय मास मोननै जाबाय आरोखि मुलि जानाया। 9 mm आ एखेबारे गैलामोन, साफा जाबाय, पुरा साफा जाबाय, क्लियर जाबाय। तो आंनाबो बिराद आनन्द मोनबाय आरोखि, मोजां मोनबाय आंबो, बेबो बिराद हेपि मानसिया।
दा फाइनालि जोङो मेन लकेसनाव मोनफैबाय नै गारिफोरखौहाय बेयावहाय पार्किं खालामनानै दोनलाबाय ओमफ्राय दा आं सिङाव हाबहैगासिनो दङ आरो नै खेलायाथ' बेयाव सोरबा आर्टिस्ट मेथाइ खनगासिनो दं जानांगौ एसे हाबहैनि आरो मानसिफ्रा बिराद फैलागासिनो दङ खेलायाथ' ओरैबायदि मोजां जागोन आगुन जाखागोन माने खेला गेदेर होनबाथाय ओरैबायदि नायनो गोसो जाखायो ओंखामानो जास्लाबलाया बिदि जाखायो आरोखि दा दिनैहाय नायहैनोसै टिकेट काउन्टारावहाय नै फुरा होंगो दोंगो मानसि जागासिनो दङ नै सोरबा दानबाय हाबहैबाय बिदि आरो नै गेटआ बेयावनो अन्थाइबारि माया क्लाब प्लेग्राउन्डआवनो जागासिनो आंबो टिकेट लानायसै ओरैनो नाया टिकेट लानासो नायगोन बहुत गोबावनि उनावहाय नै जोंना बिनानाव रिंकि ब्रह्मखौ लोगो मोनबाय ओमफ्राय गोसोआव गोजोननाय मोनदों आरो आंबो सिगांहाय जोंनि परबतजरा फोजौखां क्लाबावहाय फुटबल टुर्नामेन्ट बादायनायावहाय अपेनिं सेरेमनियाव लांदोंमोन ओमफ्राय गोबावसिममोन लोगो मोनैया ओमफ्राय दा माबायदि दं खबरफ्रा मोजां दा जेनेबा फिलिंस दिनैहाय नोङो बे दिनैहाय मार्टियार्स डे जाब्रांनि गोसोखांथि नेरसोन हिसाबैहाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होनायावहाय दिनै अपेनिं सेरेमनियाव मोनफैनानै माबायदि मोनदों गोसोफ्रालाय मोजां मोनदों फार्स्ट टाइम आङो अन्थाइबारियाव बेवहाय बेनिफ्राय दिनैयो खोब माने मोनसे बहुत माने गिदिर सान मानो होनब्ला जोंना जोंनि बर'नि बिर जोहोलाव ना जाय हारिनि थाखाय नांदोंमोन बिनि मुंख्लं सान गोसोखांथि सान फालिनाय बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो दिनैनि दिनाव बेवहाय सफैनो हानायाबो आं गावखौनो लाखि बुंनांगोन आरो दा जेनेबा सिस्टारा सावथुन मुलुगफ्रावहाय बाहागो लाथ'वाखै नामा दा बर्थमान आङो दा मुभिफोर बिदि लाखिनाय जायाखै खारन समनि बहुत आंखाल सम मिलायनो हायाखै मिउजिक भिडिअफोर फैगोन एसे उनावहाय दा गैथ'वा गिबियावनो जोङो रिंकि ब्रह्म बिथांखौ सिनायथि होनायजों लोगोसे मान बावग्रोनो जों आखायाव लाबाय दा गोबांथार रायजो राजाफ्रा जायफोरा फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ नायनो मोजां मोनो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बेबायदिनो गावबा गावनि सारिफ्राव जिरायनानै दंसैनो फुटबल खेलाखौ नायनो रेडिल'सै दा आं एसे देखायलांनोसै दा नोंथांमोनहाबो भिडिअफ्राव नुसनबायदोंब्ला आंबो दंमोन आंखौबो नुदों आरो दा बयबो नै सारियाव दंसै जिरायनानै खेलायाबो मोजां जागोन आं एसे हानायखिनिखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनि खेला नायफैदोलै बागे दा खेलाया जागायबाय नै बिराद मोजां जादों आरोना फार्स्ट टाइमावनो हनै मा जाखो फाउल खेलाया जोबोद मोजां जादों मानो होनना बुङोब्ला आं सिगांनिखौहाय खेबनानै होनो हायाखिसै भिडिअआ जोबोद गोलाव जायो LBFCआ दासिमावहाय गरब्रै सोनानै दं ओमफ्राय बेबायदिनो मोनसेया 2आव आरो
बावलायलांबाय सिगां मोनसे सिमाखौहाय थोस डेन्जार शट जोदोंमोन बारदै सिख्ला एफसिया दायो फाउल मोनदों आरो जोफिनसिगोन आरो मा जायो नायनोसै एसे हनै जौद्रायबाय किपारानो सोबावसैसो गरसेबाव जारलालै फाउलबानो मोनो माथो खेलाया 28 तारिखआव दंबावोनो 28 तारिखआवहाय दंबावो आरो खेलाया गाबोननि दिनाव बादायलायनाय गैया अर्थात गाबोननि दिनाव बादायलायनायखौ होनाय जानाय नङा गाबोननि अखानायै अर्थात 28 तारिखआव जोंहा बादायलायनाय दङ आरो बे 28 तारिखनि बादायलायनायाव बाहागो लागोन मर्निं स्टार एफसि आरो बिनि हेंथायै बाहागो लागोन बड'लेण्ड राइजिं स्टार एफसि जायफ्रा नायफैनो गोसो नायफैनो हागोन अहाकालि आमार प्रतियोगिता नाय दा खेलाया एसे दंबावोमोन आं जोबजासे केमान देखायनो हानाय नंला टाइमा गोलाव जायो आरो भिडिअआ दा मथा-मथि LBFCआ 4 गल सोनो हाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओइनै बारदै सिख्ला एफसिआ 2 गल आरो दा LBFCआ देरहाखासिगोन देरहाबायानो होनजासै टाइमानो जोबखानोसै आरो दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै